Mas, bang karena air berapa? But, pada nonton bini kilometer karena mulai dah bisa harga Tuh guys, anda tahu lah kan ni, aye. Bekar ya tahu ya, angkat bayar. तो हेलो गाइस गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबावनाय जाहैबाय। तो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। तो नोंथांमोनाथ' दिनैनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मा खालामनो नागिरदों। बे गारिया अबभियासलि थावआनो गैखाया दा नै आं दासो बख'ना फैदोंमोन, ओमफ्राय नै बोब्रागासिनो स्टार्ट बन्द जागासिनो सेस। आं जिफुसिम सौहैयाबा गैला, आङो नारनांखाबाय। आं आंनि गारिखौ लोगोनो होबोथ'दों आरो बिनि मालिकनो, ओमफ्राय सेस। ओमफ्राय आं दा बेखौ लानानै आयै आं जारलासो मोनबायलै। अभी मजा आएगा ना भिड़ो। दिगदारलै खुनु इमारजेन्सि होननानै ओंखारबोजाया साला। तो गाइस आं दा थावबो लाखांबाय। नायनोसै बबेयाव जोबहैयो। आं मेन रडजों थांला, नैबेजों हाबसां। मानो होनबा दा लामा ससेयाव थाव जोबबा मेन रडआव दिगदार जागोन। एलाय नै जोब्बायबो, बोब्रा जोब्बाय। आवाजखौ खिन्थु मानिबाय आङो, थावा जोब्बाय खिन्थु। नायनि माबायदि होयो। एलाय नै थाव जोब्बाय नै, बोरमाया एलाय गैला। दंबावो माथो दाबो एसे, गैला नै। जाला। गैला नै गैला। आं बारा होफ्लेबाय थाला, मानो होनबा फिउल पाम्पआ गाज्रि जानायनि चान्स थायो। तो आं दा थाव लाबोखादों, आं थावखौ सोना लाग्रोनोसै, नायनि माबायदि रिजाल्ट खालामो NS 200आ। आं दा नै बिदि 1 लिटारखौ सोना लाग्रोनि, माने थावाबो जोबखाबाय, नोंथांमोनाबो नुखादों। आं दा नैबेखौ सोना लाग्रोनि 1 लिटार। आंनि मथेबा बियो माइलेजखौ एसे खम होनो हागौ, मानो होनबा आं दा खिन्थागोन मानि थाखाय खम जायो माइलेजआ बेना। रिजन दं बिनिबो। तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबासो मिथिगोन। आं दा लासैनो फारि फारि खिथाजोबगोन आरो। नै गाइस आं दा ट्रिपखौबो 0 खालामना लाबाय, 0.1 खारगासिनो आरो बे। तो नायनोसै माबायदि रिजाल्ट होयो। अलराइट गाइस, आं दा नै थावखौ सोखांबाय।
एसेबां खारनो हायोब्रा बेलाय होद होद आं बेखौ स्पिडावबो सालायगोन ओमफ्राय ओरैनो नर्मेलबो सालायगोन आरो नायनि माबायदि रिजाल्ट होयो थ' नोंथांमोनाबो आंजों भिडिअ'आव थाफाबाय था लासैनो मिथिलांबाय थागोन दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव माबा दं होनदोंमोनलै दरना ना मा होननांगौ बिदिखौ एबसुनि जायखिजाया प्रग्राम दं आरो एबसुनि प्रग्राम दं जायखिजाया नोंथांमोन दख'ना आफादनि बिबानगिरिफोर आरो गुबुन गुबुन संगठननि गासै दैदेनगिरि नोंथांमोनखौ लामा सामायाव गाइस आं दा नै आंनि लकेसनाव सफैलायबाय ओमफ्राय आं दहाय होनदोंमोन ना बे एनएसआ बे गारिया बांसिन थाव जानो हागौ होननानै मानो होनबा बिनि नैबे साइलेन्सार ड्रामा नैबेयो बे गावनि एनएसनि नङा माने बियो आरएसनिसो ओमफ्राय बिनि थाखायनो माइलेजआ बिना बिराद खम होगासिनो आरो दासान्दि माने बावाखै नालाय दाख्लैसो आं टायार सोलायखालिसो बेबो बे ड्रामखौ सोलायदों मानो होनबा बिराद मोजां जायो आवाजआ आं नोंथांमोननोबो खिथागोन र' दा आं खोनासंहोगोन माने बिराद मोजां गयो आरो आवाजआ बेसआ बांसिन जायो बे नर्मेल एनएसनियाथ' बारा बेस जायाना ओमफ्राय बिनिया बांसिन बेस जायो आरो बिरादनो नै आं खोनासंहोनि माने नै आरएसनिसो बे फुरा ड्रामानो बे आरएसनिखा आरो र' बेसानो आलादा गखायो नै फ्रामफ्रामनो नोंथांमोना खोनाखाबाय माबायदि माने बेसा बिराद दं आरो आंथ' फसायजोबखाबाय बेखौ माने बै सुपार बाइकफोरना जेन गियार शिफ्ट डाउन खालामबा बिराद मोजां गोमोना बेबायदि गोमहाङो एसे ओमफ्राय बे नर्मेल एनएसआथ' स्टकजों फैफानायाथ' बिदि नङा माने एसे खम बेस आरो ओमफ्राय बेना बांसिन बेसा माने दुब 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 होननाया बिराद मोजां गोमो आरो थ' बेनो दा नै माबाया माइलेज टेस्ट खालामनाया दा नै 12.9 किल'मिटार खारबाय आरो ब्लार जाखोना माखोथाय नै नोंथांमोना नायनो हागोन नै ओइ सानमोदान दा नै 12.9 खारबाय ब्लार जाखोना माखो थ' नायनोसै माबायदि रिजाल्ट होयो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय था जोबजासिम नाय भिडिअखौ आरो नै आं नोंथांमोननो मोनसे खोथा खिथानि जाय जायनाव NS BS6 दं जाय रोङाखै नायना ला आरो माने आरपिएमखौ दा हगार आरो आरपिएमखौ ओरै सानानै दोन ओमफ्राय नैबे किल सुइचखौ अन खालाम माने साउन्डआ आलदा जायो आरो र' आं खिथानि नै बेनि आरपिएम नर्मेल साउन्डआ बे बिनि आरपिएमआ नर्मेल आरो बिनिया ओमफ्राय एबार खोनासंदो नोंथांमोना आयु बेकफायारा नोंथांमोनाथ' खोनाखाबाय माने बे किल सुइचखौल' आरपिएमखौ हगारनाङा आरो ओमफ्राय किल सुइचखौल' अन खालामनांगौ होमबानो साउन्डआ चेन्ज जायो आरो माने थाब गोमथारो एकदम थ' गाइस दा नै आं बेखौ खरा सालायनानै नायनायनि एसे टप स्पिड होनि दा नै 29.2 किल'मिटार खारबाय आरो थ' आं बेखौ दा एसे स्पिडाव नायनायनि र' गैला बोब्राबाय थ' गाइस नै दा थावा जोबथायबाय
खारबावनांगौमोन एसेसो माने बोब्राबाय आरो माने स्टारखौनो जानो नागिरलायलाय नै सेस बोब्रा जागासिनो माने दा नै 37.4 किलोमिटार खारबाय आरो एलाय जायासै नै गैला जानाय नंला बियो बिदिनो ससेया खारबाय थागोन बियो खिन्थु जोंनि बिटिनिबा एसे गोजान खारगोन थ' गाइस बियो दा माने स्टारा बन्द जाजोब्बाय आरो टटेलि बन्द जाखाबाय ओमफ्राय एसेसो खारबावगौमोन माने बाराबो सेल्फ होग्लिबाय थाबा फिउल पाम्पआ गाज्रि जायो नालाय ओमफ्राय दा नोंथांमोना बिनि किल'मिटार खारनायखौ नायनो हागोन बेसेबां खारखो आं नोंथांमोननो देखायगोन नै 37.9 किल'मिटार खारबाय आरो माने एनएसआ बिनि एसे बांसिन होबावगौमोनदां आंनि मथेबा खिन्थु बेना द्रामानो सोलायनाय बियो द्रामा ओमफ्राय दा बेनोसै गाइस माने होनांगौखिनि माइलेजखौ होबाय 37.9 किल'मिटारखौ होबाय बियो इसिग्राबबो आं खराबो सालायाखै गाज्रिबो सालायाखै नालाय बेनि थाखायनो एसे मोजां होबाय आरो थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै गाइस नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोननि अननाय आरो सापर्टनि बिराद गोनांथि जाना दं थाबैनो अननानै 2K खालामदो गाइस थाबैनो थ' ओमफ्राय आंनि गारिखौ फाननो बायदि सानगासिनो माने फानखागोनानो आं गोदान लानोसै बे गंनायखौ सालायबाय थानो बाबाय आं बेखौ फाननानै माने गोदान लानोसै आरो नोंथांमोना जुदि सोरनोबा नांगौबा आं आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ हरगोन नोंथांमोना आंखौ इन्सटाग्रामाव मेसेज खालाम आंनि इन्सटाग्रामनि नामा बेनोखा दा खारमा राइडार नोंथांमोनाथ' नुखाबाय नै 37.9 किल'मिटार होबाय बियो आं दा थांसै आरो आं रुमनिफ्रायबो जेबो जाबाखै ओंखामबो उखैबाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो एसे कमेन्टआव खिथाहरदो गाइस मोजां मोनदोंबा मोजां मोनदों होनना खिथाहरदो आं गारिनि बारे बुंदोंमोन ना जाय कास्टमारा मोजां माने मोजां मेनटेन खालामो आं बेनोसो हरखागोन आरो माने आं जेनेबा आंनि गारिखौ नुफिनबाय ओमफ्राय जेनेबा गारिया अबस्थायानो गैलाबा नोंनि गोसोआ बोरैबा मोनगोन ना बेनि थाखायनो आं जानला मोनला मानसि नागिराखै आरो कास्टमारखौ जाय मानसिया गारिखौ ओरैबायदि मेनटेन लाखियोना जेरै आं लाखिदों दा आंनि गारियाथ' ओरैनो जेबो प्रब्लेम गैया आं डाइरेक्ट बुंनो हाखायो सोरबा गारि मेकारनाव लांनानैबाबो मा प्रब्लेम दं होननानै सोङैबाबो आंनि गारियाव जेबो प्रब्लेम मोननाय नङा आं ओरैबायदि मेनटेन खालामदोंना 2 इयार्स जाबाय आंनि गारिया बेनिखायनो आं एसे मोजां कास्टमार नागिरदों नोंथांमोना सोरबाफोर लानो गोसोबा अननानै कमेन्टआव खिथाहर आरो आंनाव इन्सटाग्रामबो मेसेज खालामनो हागोन आंनि इन्सटाग्रामनि नामखौ आं स्क्रिनाव होनो हागोन बेनो आंनि इन्सटाग्रामनि आइडिया थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबसै गाइस नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो जा हायो एसेबांनो लोगोफोरनो शेयार खालाम मानो होनबा नोंथांमोननि अननाय आरो सापर्टनि बिराद गोनांथि जाना दं अननानै नोंथांमोना आंनि चेनेलाव थाबैनो 2K खालामना होदो 2K साबस्क्राइबार बेनो गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ थ' केप लाभिं केप सापर्टिं लाभ इउ गाइस पिस आउट जै बर' हारिनि जै